जिंदाबाद गामी गामी बीपीएफ नखर नखर बीपीएफ दिनै क'क्राझार जिल्लानि लावरिपारा गामियाव बिपिएफ हानजानि थान्दै हानजाया नुजाथि होयो। फैगौ एमपिपि सायख'थिखौ नोजोर होनानै रायजो राजाफोरजों सावरायलायनायनि थांखियै बिथांमोना गामियाव दावबायहैयो। लाइमोन बिपिएफ हानजानि नेहाथारि कास्टम बसुमतारीनि दैदेननायाव थांनाय बिपिएफ हानजानि थान्दैजों लोगोसेयै बाहागो लाफादोंमोन बिटिसि थिकादार गौथुमनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारी बिथाङाबो। लावरिपारा गामिनि रायजोफोरजों सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लाखांनायनि उनाव बिक्रम दैमारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुङो। दिनैनि बे लावरिपारा गामियाव जा जितु रायजो राजाजों मोनसे काउन्सिलिं लानाय जादों बेयाव आंखौबो लिंहरनाय हिसाबै आं रायजोनि गेजेराव फैनानै मोननैसो खोथाखौ आं बुंदों। बिसेसके आं बेखौनो बुंदों हाग्रामा महिलारिनि दिनाव हाग्रामा महिलारि बिथाङा सासन खालामनाय समाव जेब्ला बिएलटिनि मुभमेन्टआव बड'लेण्डनि मुभमेन्टजों गोबां मार्चार फेमिलिफोरा हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकाराव साकरि गोबां मानसिया मोनबाय, गोबां मार्चार फेमिलिफोरा साकरि मोनबोबाय। बेनिखायनो आं रायजो राजानि सिगाङाव बुंदों जेरै बिएलटिनि मुभमेन्टआव हाजार हाजार मानसिया जिउ गारनांबाय, हाजार हाजार बिमा बिफाया सोरबा बिसाज्लाया सोरबा बिफाया जिउ गारनांबाय, बिथांमोननि मार्चार फेमिलियाव हाग्रामा महिलाया जेरै साकरि होदों गाव खुंथायनि समाव बेबायदिनो बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों जायफ्रा एनडिबिनि न'खरफोरा मार्टियार जाबाय, मार्टियार फेमिलियाव गोग्लैबाय, बिथांमोनखौ साकरि होनांगौ, प्रायरिटियाव होनांगौ, मार्टियार फेमिलिखौ नायनांगौ। एबसुनि दैदेनगिरि जायफ्रा दिनै मार्टियार फेमिलियाव गोग्लैनाय दङ बिथांमोनखौ नायनांगौ होनना दिनै रायजोनि गेजेराव आं बुंनो नागिरदों। खारन बै समाव हाग्रामा महिलारिया थावजेन्ड मानसिखौ जुदि साकरि होबायबा जायफ्रा दिनै मार्टियार जाबाय नङा होमबा मार्टियार फेमिलिफोर बेफोरबायदिनो सेम प्रमद बर' बिथाङाबो फार्स्ट प्रायरिटि हिसाबै जायफ्रा मार्टियार जानानै दङ बिथांमोनखौ नायथों होनना आं रायजोनि सिगाङाव बुंदों। बियो सोंखोरायलायनायनि खोथा नङा, गोबां मार्टियार फेमिलिनि गेजेरजोंसो दावहा नांनायनि गेजेरजोंसो बिथांमोना दिनै बिटिसि लाबोबाय, दा बिटिआर लाबोबाय नङा होमबा। बिथांमोननो जेब्ला साकरिनि रिक्रुटमेन्टआ जागोन, जेब्ला सिएसबिआ कमप्लिट जानानै बे साकरि होनायनि मोनसे सिस्टेमा फैगोन अब्ला मार्टियार फेमिलिखौ दा बावगारथों होनना आं दिनै आइ आफाफोरनियाव बिथांमोनखौ बुंदों। आरो बिनि गेजेरजों आं प्रमद बर' बिथांखौ खावलायदों फार्स्ट प्रायरिटिया जायफ्रा मार्टियार फेमिलि, एनडिबिनि फेमिलि आरो एबसुजों जायफ्रा दिनै थालांबाय बै समाव बिथांमोनखौ साकरियाव सोसननांगौ होननानै आं रायजोनि सिगाङाव बुंनो नागिरदों। आरो मानगोनां प्रमद बर' बिथांखौ आं दिनैनि बे प्रग्रामनि गेजेरजों बेखौनो खावलायहरनो नागिरदों। थेंक इउ।